Sangli cobani bagi tansake korang belai Hai di buskango himlaina Lamani bushuno nori tangnai buskango tokshawi Hansani apri no shongu Ya jadi kora Ubangari kora Ya jadi cobani kora Hadi kusarani kirima kora Baik, jotono lamsogo sini kalau news media rokno. Dinio jagawo जों बेलेखिनो खाथुं खाजानि बिसिंतै बंनि मानखा जतनिनो साक्तार मानिबाय तै बुबाग्रानि नाहार मुंबाय जोंनि फार्स्ट प्लेनारि सेसन दाबुखौ जों फुंनि 10:30 बाजि दङ अजराव गोबां मानसि बरक मालायखा कान्चनपुर आम्बासा चिनियायंग 48 करमसरा 47 आम्बासा 49 सामुनु गोबां जायगानि बरक मानसि फाइ दंमानि नखासिनि फार्स्ट प्लेनारि सेसन दिनै 15 तारिख खाना 16 तारिखआव फाइ थांनाय बे दिनै जगाव अबाहायनो चिनि अपरा साक्तार रक बाहायनो जेरै साक्तारि सामुं थांनाय रक नरक मिडिया रक बाहायनो फुंनि सिमि नरक फैलायजा मियानि सिमि नरक फैलायजा जों नुबाय दङ अबाहायनो दिनै नुखा जतन चिनि बुमा बदल रखुंथों चिनि युथ रखुंथों चिनि पेरेन्ट्स बडि रखुंथों जतन साक्तारि फैलायजाक बे साक्तारि फैमानि जागाव अबनो बाबुगानि मुसुंगो जे बुबाग्रा बाहायनो बिनि साकसरि मेथुतै मियानि सिमिनो अरब फाइ नायकल फाइजाक हासिं खुंगो बाहायनो आं चिनि बरंग्रां प्रेसिडेन्ट बरंग्रां गिरांखौ साबायबो मालायखा बबता बर आफुजल नखौ बाहायनो मियानि सिमिनो नायकलि दङ दाबो नायकलि दङ अक्रा साक्रा रकनि नायकल मुं चिनि सिक्ला रकनि दैदुल मुं चिनि बुमा बदल रकनि जतन कबलै दिमानि आबो चिनि बेलेखिनो मोसांजाक बेलेखिनो स्रांजाक तै बसकांनि सालनि बागै अबो एसे पहरनि लामा जों नुहुरै दङ बुकसाक जरा जों नेशनल पार्टी रकबो नुकमानिगो नुबुजे जों बुमा बदल रकनो एबा बुरि रकनो सुसुक साक्तारि फैमानि नुगिया बे ताबुनि अजराव चिनि बुरि रकनो बुमा बदल रकनो चिनि सिक्ली रकनो साक्तारि फैमानि नुकमानिगो बेलेखिनो चिनि दफानि यगजाकनि लामाव थांखुनि जों नुगो बे दिनैनि जे प्लेनारि सेसन जे अरब बुबाग्रा सहक जे बुबाग्रानो हामजाबनाय सेंक्रा रक जे प्लानिं चलिनाय प्लानिं नो गाहामखौ खोनानानै ताइनंनि मिडियानि बिसिमथिखौ आं कबनो फोसाबनाय जे हाकसाल गाना फायनाय रक अरब बाहायनो जाहाथे साकनो नायगलै हामिया चाया बिपद आपदनि याकि काति उइदै अरब फायमानि अरब तंमानि यागुलो बाहायनो कुबैकक जेटा चिनि तंग सांग तंगै जों खरकसलै अ पान्दान जतननो सहযোগিতা खालायनानै एबा खरकसते जतननो कक माखासार ताइ आनि सुरि मुंगो तंनाय जे गाइदर अरब फायनाय रक जतन खामानि खालायदों ए जे जानि जानि सुरिमानि मताय इंथों गाइदर इंथों ईश्वर इंथों भगवान इंथों आल्लाह जतन जाय सुरि मुंगो माइमै संनाय रक दङ जगा बरनि साकाव हामारि खालायदि माइमै संतनिओ जाहाथे आरो कोनो यंसा कुकसा खालायातै अक कुक देरायातै जतन काहाम करथे माननानि आबो नंनि बिसि